Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 officially YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। ADRE नोंथांमोननि माखासे रिलिज जाबोबाय रिजाल्टआ बेखौथ' गोबां मिथिबाय नाथाय बबे पोस्टआव सोर मोनखो स' बेखौ नायनोब्ला स' नोंथांमोना नैबे PDF फाइल दङ बेवहाय स' नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। बेनो जाबाय Gr.3 Gr.4 मोननैबो पोस्टआव स' नोंथांमोना एडिशनेल लिस्ट मोनदोंमोन बेवहाय डाउनल'डआव अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामबानो डाउनल'ड खालामनानै लानो हागोन जेरावहाय 514 वेकेन्सि गोदान एड खालामबाय आरो नेक्स्टआव 22,000 वेकेन्सि 10 सेप्टेम्बराव बाथ्रा होदों गभर्नमेन्टआ दा जेब्ला सेप्टेम्बर 10 जायो अब्लासो नोंथांमोना माखासे सैथोखौ नुजोबसिगोन आरो बेनिफ्राय सेम नोंथांमोननि क्राइटेरिया थागोन जेरावबो 22,000 वेकेन्सि फैनो गोनां स' बेयावबो क्लास 8 फार्स्ट बेनिफ्राय 10 फार्स्ट एचएस फार्स्ट डिग्री फार्स्ट नोंथांमोना फर्स्ट वाइसआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो एग्जाम फिस होनांगोन एन्ड बेनिफ्राय 10 सेप्टेम्बरखौ नेदो आरो बेयाव स' नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनगोन आरो बेनो जाबाय अरुणोदय गोबां कमेन्ट्स खालामो 250 नोंथांमोना 10 सेप्टेम्बराव हाबो स' गोबां कमेन्ट्स खालामो माब्ला हाबो 10 सेप्टेम्बराव स' नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबनाय जायो स' बेनिफ्राय बे ADRE एडिशनेल लिस्टआवहाय सोर मोनखो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा गोबां खम मोनदों होननानै कमेन्ट्स खालामदों सिगाङाव जुदि मोनदोंबा नोंथांमोना बे 500 प्लास वेकेन्सियाव मोनदोंब्ला स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा जों बेखायनो जोङो डाइरेक्ट थांसै सेबायाव आरो लोगोसे नोंथांमोननि एग्जामखौ आपकामिंआवहाय थ' सेबायानो खालामगोन स' बेखायनो सेबायाव थांनांगोन आरो सेबायाव थांनाय लोगो लोगो स' नोंथांमोना कुइसन पेपार डाउनल'ड खालामनानै लानो हागोन स' बेखायनो Gr.3 एबा Gr.4 आव नोंथांमोना जायखिजाया मोनसेयाव क्लिक खालामबानो बेवहाय नै कुइसन पेपार्स दङ स' नोंथांमोना बेखौहाय डाउनल'ड खालामनानै स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानांगोन नेक्स्ट लेभेलाव एन्ड दानिया फैबाय नै बे जाबाय नोंथांमोननि भेकेन्सि वाइसआव आरोबाव 514 भेकेन्सि बेवहाय केन्डिडेट्सखौहाय आरोबाव एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो थांगासिनो दङ जेराव Gr.3 Gr.4 दङ स' बेयाव जुदि मोनदोंब्ला स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव दा बे जाबाय डिपार्टमेन्ट वाइसआव लिस्ट मोनदों जेराव केन्डिडेट्सआ आरोबाव फिन खनसेबाव एपइन्टमेन्ट लेटार लायनो थांगासिनो दङ जेरावहाय मेक्सिमाम मोनदों स्कुल इडुकेसनावहाय 140 जेराव Gr.3 Gr.4 पोस्टआव मोनदों जानांगौ एन्ड बेनिफ्राय 90 दङ PNRD आव एबा पन्चायत लेभेलाव स' बिथांमोननो फिन खनसेबाव साख्रि होदों एन्ड बेनिफ्राय हेल्थआवबो होदों दा नोंथांमोना गोबां रोखोमनि बे पोस्ट मोनदों जेराव नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव आरोबाव गोबां रोखोमनि पोस्टआ मोनबावगोन नाथाय बबे डिपार्टमेन्टआव फैगोन स' बेनि सायाव फिक्स नङा जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन अब्ला स' नोंथांमोना बेबादि टाइपनि मोनबावगोन दा बेनोमोन आरो लोगोफोर जे जायनाखि एडिशनेल लिस्टआव दङमोन स' नोंथांमोना जुदि मोनदोंब्ला स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव एन्ड नेक्स्टआव जेब्ला 22,000 वेकेन्सि फैगोन स' अब्ला नोंथांमोना बड' Gr.4 अफिसियेल इउटुब चेनेलाव मोनखागोन